हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय आं कुसुगाव थानानि सिङाव थानाय सान्तिपुर गामियावहाय आं दंफैयो दा बावहाय गामिनि मानसि गामिनि गावबुराजों आं एसे सम सावरायदोंब्ला भिडिअखौ जागायदिनोसै थांनाय बोसोरसे बोसोरनैनि बाथ्रा दा बे खोथाखौ आं एसे रिपिट खालामफिननो लुबैदों जिहेतु कुसुगावआवहाय आबसुफोर बै समाव बोसोरसेनि सिगां बे समाव आबसुफ्रा मोनसे मिटिं लादोंमोन कुसुगाव अफिसावहाय आनसलिक अफिसाव बे समाव बुंदोंमोन आबसु आन्दलन समाव जेसेबां मुंख्लं जानाय बा दुखु दाहा खस्थ' लानायफोर बिथांमोननि एकाउन्ट बिदोंमोन बा बे एकाउन्टआवहाय माबा मोनसे अनसुंथाइफोर मोनबाय नामा बिनि बारै एसे आदैया एसे मोजां खोन्थाना होलाय आच्छा बेनि बागै आं ओरैबायदि बुंनो जादों माने बे मिटिङाव आंनो सयं दंमोन बेवहाय ओरैबायदि माने जायफ्रा एबसु आन्दलनावहाय खस्थ' खालामनाय मानसिफोर बेखौ आवगायनो बुजायग्रोदों बिथांमोना बुजायनायनि उनावहाय बुंबाय जायफ्रा माने बे एबसु आन्दलनाव मोनसे कमिटि दादोंमोन बे कमिटिखौ आं नामखौ बावलायलांबाय गोबाव बोसोर जाबाय 86 87निसो खोथा बियो ओमफ्राय बेवहाय ओरैबायदि बुंदों जायफ्रा बे समाव एबसुनि आनसलिक बा इउनिटखौ मदद होनो थाखाय मोनसे गामि मोनसे कमिटि दाना होनाय जादोंमोन आरो बे कमिटि थरफनिफ्रायनो माने बे आन्दलन समाव जांख्रिखांनाय समाव मा बायनांगौ बेफोरबायदि जिनिसखौ बायनो थाखाय मोनसे गामि कमिटि दादों बे कमिटियाव माने आंबो कनभेनर हिसाबै दोनजादोंमोन आरो बिनि गेजेराव जेनेरेल सेक्रेटारिनो आरो प्रेसिडेन्ट दंजोबोमोन जोङो दुमबाजार गामिनिफ्राय फ्राय बहुतानो खांनानै जों हरनाय जादों बे रांफोरखौ ओमफ्राय बेवहाय जोङो इउनिटनो जमा होयो ओमफ्राय इउनिटआ आनसलिकनो हरो ना सेन्ट्रेल हरो जों बेखौ मिथिया खिन्थु जोंनि बिथोना बेनो जों गामिनिफ्राय जि कालेक्सन खालामो 80,000 60,000 50,000 जों बेखौ थने इउनिटनो साफा बुजायना होयो दा बे फालरफोरानो दाखालि जेब्लानाखि नैसिमोननि बोसोराव जेब्ला कुसुगावआवहाय मोनसे मेल जथुमा जनाय जादोंमोन बेवहाय बिथांमोना बुंदोंमोन जायफ्रा गोदो एबसु आन्दलनाव खस्थ' खालामनाय आरो एबसु आन्दलनाव एबसुफोरखौ मदद होनाय दा बिथांमोना जायफ्रा दङ बिथांमोना गावनि डकुमेन्टसखौ लानानै मोनसे कमिटि दानाय जादों बेवहाय बे कमिटियाव जमा होफैदो दा बिनि उनाव सरकारा मा अनसुंथाइ होयो बेखौ उनाव मिथिगोन होनना बुंदोंमोन खिन्थु दिनैसिम माने जायफ्रा डकुमेन्टस हैदों ओमफ्राय बिथांमोनाबो बे सोंलुनाय फैयो गावजों गाव गोजौआवथ' सोंनो हाला बोरै जाखोब्रा जोंनि डकुमेन्ट हैनायालाय बेफोरबायदि बुङो खिन्थु जों जेबो उत्तर होनो रोंलाया खारन जोंबो मिथिया नालाय बिनि गेजेरावहाय माने बिथांमोना बुंदों एसे मोजां बाथ्राखौ बुंदों बाथ्राजों आरोखि जोङो नोंथांमोन खस्थ' खालामनायनि जुनै दा जोंनि चिफ बिथाङानो बे एबसुखौ माने दैदेनबोदोंमोन बिथाङानो प्रेसिडेन्टमोन दा बे प्रेसिडेन्ट जानाय हिसाबै दा बिथाङानो BTCनि बा BTRनि चिफ जाबायब्ला निस्सय बे एबसु आन्दलनावहाय खस्थ' खालामग्रा मानसिफोरनो एसे अनसुंथाइ होगोन होननानै बयबो आसा खालामदोंमोन नाथाय दिनैसिमाव बेफोरनि टेप टुकुर गैया जेनाखि जोङो साबमिट हैबाय डकुमेन्टसखौ जेखौ बिदों जों बेखौ हैजोब्बाय बा दिनैसिमहालागै बिनि खुनु प्रश्न फैनाय जायाखै बा जों मिथिनाय मोनाखै दिनैसिमबो नोंसोर बे अफिसावहाय खबर लाहैफेरदोंना फेराखै खबर लादोंबाबो बे जायफ्रानाखि बे कमिटिनि जाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जादों बिथांमोनाबो दा माने माबोरै जाखो बेफोरबायदि बुङो आरोखि बिथांमोनाबो खाथाङै दाबो मिथिनाय जायाखै नोंसोर दा बिनि सायाव बेसेबां आसा दङ दा जों खस्थ' खालामबोनाय हिसाबै बिथांमोना बिथोन हिसाबै जोंथ' गोसोखाङाखैमोन खिन्थु बिथांमोना हरखाबै मिटिं खालामफैनायलाय जोंबो माने जायफ्रा खस्थ' खालामदों बिथांमोना अनसुंथाइखौ निस्सय एसे मोनगोन बेखौ जों सम्भब दङमोन आरोखि दा ओरैनो बेफोरनि सायाव ओरैनो मा आसा दं मोनगोन ना मोना दा बे आसाखौ जों ओरैबायदि सानदों दा बबे समावहाय जोंनि चिफआ गोसोखाङो बिनि सायावसो आसा आरो जुदि बे ओरैनो जाल मिटिं खालामनानै जुदि आसा होनाय बादिब्लाथ' रायजो राजाफ्रा दुखु मोनगोनानो
आरो बेवहाय आं मोनसे प्रश्न होनाय जादोंमोन जे आसा जोंनि दुमबाजारावथ' आंनो कनभेनर दा आंनि हाइ लेभेलनि जेनाखि दोनजानाय बडिनि मानसि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थैना थांबाय बिसोरनि जुनै माबोरै जागोन अब्ला बिथांमोना बुंदों बिसोरनि थाखाय सिन्था खालामनाङा बेखौ जों न' थांनानैनो नोंथांमोननि एड्रेसजोंनो जों बिसोरखौ नागिरगोन आरो बिथांमोननोबो बे अनसुंथाइखौ माने होनाय जागोन बे खोथाखौ बुंदोंमोन आरो दाथ' हमनानै ला प्रमद बर'आ सानसे समाव माबानि आबसुनि प्रेसिडेन्टमोन दाथ' बियो UPPLनि सासे चिफ BTCनि चिफ लिडार जाबाय दा बेफोरनि सायाव नों बेसेबां आसा दङ आरो बेसेबां भरसा बिनि सायावहाय होगोन ना होआ बेफोरबायदि नुदों दा बेखौ जोङो माने सिन्था खालामदों आं मोनसे खोथा बुंदोंमोन बुंनाया जेब्लानाखि बे एक्स NDPनि जि सरकारनिफ्राय जाहामेला जादों बेखौ जोङो मिथायजोबनो हायोब्ला बेखौ जोङो माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन होनना बुंदों आरोखि खिन्थु दासिमाव जोङो कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनिफ्राय खुनु उत्तर प्रश्न जालायियाव जोङो आसा गैला नामा जों बेखौ सानदों आरोखि मोननाय नंला नामा साननाया फैदों आच्छा दा आदै बावहाय दा जाखिनि सोंनाय फिनाय बेखिनिखौ दोनथ'नोसै दा गुबुन आयदायाव फैफिननोसै आच्छा दा हमना ला नों गामिनि सासे गावबुरा हिसाबै गामिनि जौगाथायावहाय बा गथ'फोरनि बा स्कुलनि दाथ' जेरैबायदि UPPL सरकारा बुंबाय थादों सोलोंथायावहाय दासिम नोजोर होगोन होननानै बुंदों दा हमनानै ला खाथियाव स्कुल दङ मा दं LP स्कुलफोर बा बेफोराव माबायदि क्लास जादों बेफोरबायदिनो आच्छा बेफोराव गाननाय जोमनाय बा जानाय लोंनाय स्कुलनि लेखा बा माबा माबि बेफोरावहाय स्कुलनि शिक्षानि पक्षेब्ला आं बेखौ बुंनो सानदों जे जोंनि स्कुला दासिमाव मोजां सोलिना दं आरो सम माने आनसलिकनिफ्रायबो फैयो ओमफ्राय लोगो मोनाब्लाबो जोंनो बिथोन होलाङो ओरैबायदि माने शिक्षा खालाम ओमफ्राय दाखालि मोनसे गिदिर मिटिं जादों स्कुलनि सम्पर्के बेवहाय आंनो भाषण होदों जे जोंनाव माने गासैबो अलरेडि दंजोबो दा टिप उइलनि थाखाय जोंहा एसे प्रब्लेम दं टिप उइला मावदोंमोनब्लाबो माने जोंनि हाफ्रा सेरखम अबस्था दुरबल माने गोजौ हिसाबै दैया प्रबल फैया दा फेब्रुवारि मार्च एप्रिल बे मोनथाम मासावहाय जोंहा बिराद खस्थ' जायो दा बेयाव थिग माने अफिसारफ्रा फैनायाव आं खावलायदों निसय बिथांमोना होलांगोन हरगोन आं बेखौ आसा दं दा स्कुलनि थाखाय बे दैनि प्रब्लेमावनो जोंहा मोनसे बिराद गिदिर जाहामेला जाना फैदोंमोन दा गथ'फोरनि जे ओंखाम संना जाहोनांगौ मानांगौ बेफोराव जोंहा जाहामेलाव फैदोंमोन दा बे दैखौ मोनोब्लानो जोङो स्कुलनि पक्षे फ्राय बुंनांगौ गैया जायो बेराफारसेथिं एक समाव आर्मिफ्रा उपद्रब खालामफैदोंमोन एक समाव ओमफ्राय एक समावहाय बे पान्जाब रेजिमेन्ट फैनानै जोंहा एसे जौगाथायखौ मोन्दों बेवहाय ओरैबायदि मोन्दों बे आर्मि मेजरा आंजों लोगोथारमोन बिथाङा माने नायफैनानै जोंनि स्कुलखौ नायफैनानै लेट्रिना माबादि लेट्रिनाथ' दङ साब होनना बुंदों आङो अब्लाबो बियो मोजां मोननायनि जुनैनो माने आंनो मोननै जिनिस जासिदोंमोन मोनसेया जाबाय स्कुलनि लेट्रिन आरो मोनसेया जाबाय मिटिंसालि बादि ओमफ्राय जायगाखौ नुवाखिसै दालाय नोङो मोनसेल' लादो होननानै जोंनो दा 6-7 लाखनि मोनसे 6था रुम लेट्रिन लुना होलांदों माने टाइल्स बसायजोबनाय बेखौ होलांदों ओमफ्राय बिनि उनाव बे आर्मिनि पक्षनि बाथ्रा आरोखि बेनि उनाव आर्मिया आंखौ बुंदों नोङो गामिखौ बा स्कुलखौ बा मोजां डेभेलप खालामलांदो जों नोंखौ गुबुन जायगायाव माबायदि डेभेलप जादों बेखौ जों देखायहैगोन होननानै आंखौ माने 16 दिन लांदों दिल्ली आग्रा जयपुर बेरायहोजोबनानै आंखौ लाबोफिनदों आरोखि आंल' नङा आंजों लोगोसे गुबुन गावबुराखौ लांदों खिन्थु बे एरियायाव बुरजाथार गावबुरा दंब्लाबो माने आर्मिनि तरफनिफ्राय टेक समाव जोंखौ दिगदार होदोंब्लाबो लास्ट टाइमावहाय जोंनि थाखाय जौगाथाय अनसुंथाइखौ आर्मिनिफ्राय जों मोननाय जादों ओमफ्राय दा बिनि गेजेराव स्कुलनि माखासे गथ'फोरनि फरायनायाव बेयाव आं बुंदों दा खाथि खालायावहाय प्राइभेट स्कुल दङ बेवहाय बिमा बिफाफ्रा थिग 12ता समाव ओंखाम हैयो बा दोनलाङो थिग जोंनिबो बेबायदिनो बे
गामिनि स्कुलावबो बिमा बिफाफ्रा नंगौ बिमा बिफाफ्रा जुदि नायफैयोब्ला नंगौ फोरोंनाया जाब्ला मास्टारखौ थुनो हायो नंगौ दा बेबायदि खालामोब्ला जोंनि गथ'फ्रा दिनैनि गथ'आ गाबोनो माने मोनसे गोरों दैदेनगिरि जागोन आं बेखौ आसा खालामदों बेनिखायनो आं बे मिथिङाव बुंनाय जादों गामिनि जोंनि रायजो राजा जायनाखि गथ'फोरनि बिमा बिफा बिथांमोना फैनानै बुंफै आरो जायफ्रा मेट्रिक पास खालामनानै कलेजाव फरायनाय IE BA फरायनानै थानाय बिथांमोनाबो फैनानै मास्टारजों जगाजग लानानै शिक्षा हो आं बेफोरखौ बुंदों आरोखि दा फरायनाय बिजों स्कुलनि बिथिङावहाय दा गाज्रिखौनो होनजाया मोजांखौनो होननांगोन बिनि बेलायावबा स्कुलनि फैयोब्ला माने आं गाज्रिखौ बुंनो थाङा थिग टाइमाव मास्टारबो फैयो आरो थिग टाइमाव माने जानाय लोंनायबो खालामना थाङो आं स्कुलनि फैयोब्ला आङो दा एसेबां माने उसुबिदाखौ नुहराखै आरो दानिया फैफिनदो राजखान्थिनि बेलायावहाय आदसा सेम खोथाखौनो बुंफिननाय जागोन दा प्रमद बर'आ जे थांनाय बारावहाय कख्लाबारिनि इलेक्सन समावहाय बाय इलेक्सनावहाय बे समाव बिनि सिगां बिथाङा बुंदोंमोन गासैबो समस्तिनि EM MLA बा MCLA MLA खौथ' बुङाखै MCLA ओमफ्राय EM फोरखौ बुंदोंमोन मटर साइकेल लानानै समस्ति गिदिंनायनि बाथ्राया बुंदोंमोन आरो बिथाङा गिदिंनांगौ होननानै समस्तिखौ खबर लानांगौ नायहैनांगौ होननायनि खोथा होनदोंमोन दा बावहाय नोंसोरनि बे समस्तिनि EMफ्रा मालाबा फैफेरदों नामा बिनि पकेट दिनैसिमाव हयथ' बोथोर बादालि गाज्रिखौ फैयाखै नामा खिन्थु दिनैसिमाव खुनु EM गैया बा MLA गैया बा MCLA गैया जों बेखौ नुनो मोनाखै आरो फैयोब्लाबो बधय बिसोरो आंखौनो खबर हरखागोन बे एरियायाव फैयोब्ला गावबुराखौ खबर हरखायो बेनिखायनो आंबो बुंनो रोङा फैगोन ना फैया आरो दिनैसिमाव फैफेराखै 2 बोसोर बारलांबाय 2 बोसोर बारबाय थेवबो खबर लाफैयाखै गैया इलेक्सन समावहाय केम्पेइनाव माबायदि खोथा होनानै थाङा बेखौ एसे गोसोखांहोनो हागोन नामा इलेक्सन समनि खोथायावहाय नंगौ माने EM दानि जेनाखि जयजुक्त जानानै राजआफादाव जिरायनो मोननाय EM सार जायखौ उकिल होनना बुङो बिथाङा फैदोंमोन आरो बेवहाय आं बुंनाय जादों जे सार नोङो पाटगाव मिटिङाव गिदिर बाथ्रा बाहायदोंब्रा होननानै अब्ला बियो आंनाव सोंदों मा खोथा बुङा रादे नोङो बुंदोंमोन माने आङो जयजुक्त जायोब्ला आंखौ बे रायजो राजाफ्रा अननानै भटआव आंखौ देरहाहोयोब्ला आङो रिजार्भनि गावबुराफोरनो आङो 10,000नि मबाइल होगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय मोजां मोनदों प्रटेक गावबुराफ्रा मोजां मोनदों ओमफ्राय जेब्लानो मा होनो देरहाबायबो रिजाल्टआ मोनबाय देरहाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव मा खालामबाय जायफ्रानाखि नै बिनि सिगां मोनसे प्रश्न आं होबावदों आरोखि जेब्ला बे इलेक्सननि बे मबिलाइज खालामनो फैदोंना बेवहाय बे स्कुलावनो मिटिं जादों बेवहाय आं EM सारखौ बुंदोंमोन आरोखि दे नोंथाङा दे पाटगावनि मिटिङाव गिदिर खोथा बुंदोंमोन दा बेवहाय गावबुराफ्रा 2 रोखोमनि दंलै 2 बेचनि दं मोनसेया जाबाय रिकगनाइज भिलेज मोनसेया जाबाय इनक्लुजार भिलेज दा नों दे मबाइल होगोन होननानै बुंदोंमोन 10,000नि बेखौ नोङो रिकगनाइज भिलेजनो होगोन ना इनक्लुजारनो होगोन आं बेखौ प्रश्न होनाय जादों अब्ला EM सारा बुंदों मोनजोबगोन रादे गासिबो मोनजोबगोन अब्ला गासिबो मोनजोबगोन होननानै जोंबो आसा खालामबाय जोंथ' इनक्लुजारनिसो गावबुरा ओमफ्राय दा बेवहाय जेनाखि इलेक्सना देरहायो मबाइल होनाय टाइम जायो नंगौ होदों होनाया रिकगनाइज भिलेजफोरनो मथा मथि 100 खानसिम मबाइल होदों खिन्थु जों रिकगनाइज भिलेजआ सासेबो मोननाय जायाखै होमबा बियो ओरैनो खोथा बुंफ्लानाय बायदिसो दा आं दा बेखौ बुंदों आरोखि दे थाखाफोर थोआखैसै खोमा आं बेखौ साननानै दङ माब्लाबाफोर इलेक्सन खाथियाव गोसोखांलाय खोमा आं बेखौ साननानै दं आरोखि खिन्थु होआ जोंनो नांखाया जोंनिया मबाइल फिसा दं जों बिदिनो सालायगोन खिन्थु खोथा होनाय हिसाबै जों आसा खालामदोंमोन आरोखि दा बिदिनो आरोबाव MLAफोरा बे गामियाव केम्पेइन समाव फैनानै मा खोथा होना गालाङा ओरैनो MLAआथ' फ्राय जोंनि गामियाव फैनाय जाखायाखै बै नेपाल बस्तियावल' फैदों खेबसे बावबो आंनो दंखायो बेयाव बुंदों आङो जुदि देरहायोब्ला गामिनि जौगाथाय नोंथांमोननि लामा लान्द' दै फुख्रि नाला बेफोरखौ गासैखौबो मावफुंना होनाय जागोन जायखौ माने नोंथांमोना 17 बोसोरसिमाव माने दिनैसिम मोननो फैयाखै औ बेफोरखौ दा
पिस कमिटि जाबाय पिस कमिटिया मोनसे जौगाथाय खौसेथि अनलायनाय बेफोरबायदि अनेकथा बुंनानै माने रायजो राजाखौ बुंनानै खिन्थु दा देरहाबाय रिजाल्टआ मोनबाय देरहाबाय रायजो राजानि अननायाव देरहाबाय ओमफ्राय दाथ' जों माने जि मोबिलाइजेसनाव जे खोथा बाहायदोंमोन ना बेखौ जों मोननायानो जायाखै आरोखि आरो नुहराखैबो 2 बोसोरनि सिगाङाव जेब्ला UPPL सरकार दायाखै बिनि सिगां BPF सरकार दादोंमोन बे समाव नोंथांमोना मा अनसुंथाइ ओरैनो मा अनसुंथाइ मोनदोंमोन BPFआथ' फ्राय 2 बोसोर सिगां ओरै सालायनो मोनदों ओमफ्राय भटजों माने 15 बोसोरा देरहादों इन टटेलि 17 बोसोर सालायदों बिथांमोना खिन्थु बे समाव जों बिथांमोननिफ्राय दिनैसिम दैखर मोनसे पाइप नाला मोनसेबो जों मोननाय जायाखै बबे मोनसे सरकारनिफ्राय मोनाखै जेबो मोनाखै आवगोलनि गोजाम सरकार गोदान सरकार बिसोरनिफ्राय बबे मोनसेनिफ्राय मा मोनसिनदों ओरैनो दाथ' जोङो बे दा UPPL सरकारनिफ्राय जोङो मोननाय जाबाय बे जाहैबाय माने जुदिও माने सेन्ट्रेल स्किमब्लाबो बे जब कार्डनि स्किमब्लाबो माने जायफ्रानाखि सरदायो बिसोरनो रानना होयोथ' दा बे बिथांमोना UPPLआ रानना होनायनि बोलो मोननायखाय जोंनो माने फिसारि मोनसे हरबाय केनेल मोनसे हरबाय आरो जों बे खामानिखौ दा आखायाव लागासिनो आरो मावगासिनो दं दा हमनानै ला आरोबाव MLA जिहेतु नै दानि गोदान MLA UPPL सरकारनि बियो केम्पेइन समावबो लामा दै लोंनाय बायदिसिना बेखौ होगोन होनना बुङो बेफोरखौ बेसेबां आसा नोंसोर ओरैनो दा जोङो जुदिও माने जोंथ' आसा खालामदों खिन्थु होथाराब्ला जों मा खालामनो दा बे 2 बोसोर 2.5 बोसोर जाबाय बिसिमाव जों जेबो नुहुराखिसै बधय जों आसाखौनो खालामनाया स्रानामा नंनानै दं मोनगोनखौ होनबा नोंसोरो दा बे प्रमद बर'निफ्राय मा जोबथारनायाव प्रमद बर'निफ्राय मा बिनो लुबैयो आरो मा अनसुंथाइ लुबैयो आरो मा गामिनि रायजो राजानि गामिनि डेभेलप जौगाथायनि बारै बिथांमोना बुंबाय थायो खुगायावल' जों जेसेबां जोंनि सरकार फैनाय लगे लगेनो जेरावबो जौगादों लामा दै गासैबो मोनदों होननानै बुंदों दा नोंसोरनियावहाय आं दा जाखिनि गिदिंनानै नुबोदों जाखिनि फैनायाव नुबोदों जेबो जौगानाय बा डेभेलप जानायखौनो नुवाखै खना खनला जेरावबो जाबाय होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनै नोंसोर गामियाव आं गाफैनाय लगे लगे जेबो नुवाखै गासै प्रब्लेमजोंनो प्रब्लेम बुंनानै दङ ओरैबायदि उसुबिदानि गेजेराव दङ आरोखि होनबा दा नों प्रमद बर'नि सायाव बे प्रमद बर' UPPLनि चिफ बिथांनाव नों मा खावलायनो सानगोन मा बिनो लुबैयो सिदा सिदि बुंनाया मोजां ओरैनो इनडाइरेक्टलि खोथा बुंनानै जेबो लाब गैया दिनैनि सरकारखौ बा दानि सरकार उनाव फैगोन सरकार सिदा बुंनाया मोजां गन्थं लाजिनायखौ गारनानै आरोखि मा बिनो सानो मा लुबैयो डेभेलपनि थाखाय गामि जौगानायनि थाखाय मा बिनो लुबैयो दा बेखौ जों ओरैबायदि सानदोंमोन एक समाव सिमोनि मिटिङाव जेब्लानाखि प्रमद बर' सारा फैदोंमोन आनसलिक अफिसाव बेयाव आं फेस टु फेस रायज्लायनाय जादों बिथांजोंबो बिथाङा माने जेखौ आं लुबैदों बेखौ आं बुंनो मोनाखिसै खारन बिथाङा बुंथेना होदों आङो 15 दिननि फरनो गामि गिदिंगोन साइकेलजों ना बाइकजों साइकेलजों औ अब्लाथ' बे समावनो बिथाङा फैला नुखागोन जोंनि अबस्थाखौ बे हिसाबै आं जेबो बुंनो मोनाखिसै आरो अनेक मानसि दङमोन बेवहाय प्रत्येकआनो फंनैसो खोथा बुंनो आसा खालामदों बे हिसाबै आङो बेरायहैखागोनब्ला जोङो माने जेब्ला बेरायो गाव मेगनजों नुयो बे समाव आं सम्पुर्ण खोथाखौ रायज्लायनोसै ना आसा थादोंमोन खिन्थु दिनैसिम फैनाय जायाखै दा जोंनि बिसेस लुबैनाय बेनो जोंहा फेब्रुवारि मार्च एप्रिल बे मोनथाम मासाव जोंहा दैनि जुनै बिराद प्रब्लेम जायो ओमफ्राय बे दैफोरखौ जाहाथे जोंनो मोजां होयो आरो लामा लान्द'आ जोङो गामिनिजोंसो खोना लानाय स्किमथ' मोनाखै जाहाथे बेफोरखौबो क्लियार खालामनानै मावना होयो ओमफ्राय दा हनै फरेस्ट लामा दं बैजों जों बेखौबो जों सम फोसाबो आरो बावैसो जों फोसाबबावगोन मानो होनब्ला जोंनाव मैदेर दावदेरा उपद्रबआ बारा बे हिसाबैनो जोंनि लुबैनाय बेनो 1 नम्बराव दै ओमफ्राय 2 नम्बराव लामा ओमफ्राय 3 नम्बराव मा अनसुंथाइ हरो गामियाव अभाबि मानसिफोरनो जोंनि लुबैथिया बेनो आरोखि जों एसेब्लाबो नाजावगोन बुरजाब्लाबो नाजावगोन अननायनि गेजेरजों जों हरोबा जोंनि बेनो दा जोबथारनायाव आं सोंनांगौ जाखिनि मोनथिनांगौ जाखिनि सोंनो फैदोंमोन बेखिनिखौनो आरोबाव सेकेन्ड टाइम उनावहाय आं आदैमोननावनो फैफिनबावगोन आरो नेक्स्ट बारावहाय फैयोब्ला गोबां खोथा
सावरायलांबावगोन थ' दिनैहाय आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय